2025आव जुदि जों साननाय बायदि जोंनि एक्स एनडिएफबिनि जेनेबा प्रब्लेमसफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांनांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेकसनखौ जों गेलेनांगोन। एक्स एनडिएफबिफ्रा दिनै ज' जायाखै। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा सिंसन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय, बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोनहा थानानै दङ। जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा जिहेथु मुंख्लं जानायफ्रा एग्रेसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोनहा दिनैसिम मोनफुंजोबाखै। रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलावनो दं। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायजों लोगोसे गोदानै सोरखार फैनायनि उनाव 4 बोसोर जालांबाय बिटिसिआव। बेनि उनावहाय बारग' एनडिएफबिफोरा बे दफा बायदियै बेसेबांसिम जाफुंसारनो हाखो? बिटिआर गोरोबथा 2020 27 जानुवारियाव फार्स्ट सुक्ति जादों। बे सुक्तियाव जे जों सानदोंमोन सुक्तिखौ मोजां जादों होननानै, खिन्थु थिगानो दं। जेन'बा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुनो मोनबाय मा, जिहेथु जोंनि एक्स एनडिएफबि माखासे एक्स एनडिएफबिफ्रा जिहेथु माखासे जेलाव थानांबाय, सोरबा केस दासिमबो दङ, दासिमबो जेनेबा रिहेबिलिटेसनखौ मोनफुंजोबाखै, एग्रेसिया दासिमबो फुरा मोनजाबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनि एक्स एनडिएफबिनिफ्राय जिहेथु जोंनि सेंग्राफ्रा एक्स एनडिएफबिनि मानसिफ्रा पारामिलिटारि साख्रि मोननांगौमोन, दा बेवहायबो आरो लोगोसे बेवहाय एक्स एनडिएफबि आरो इयुथ माखासे जोंनि बर' लाइमोनफोर बिथांमोना मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेबोखौ मोनासै, जेबो मोनसे फुलफिल जायासै। बुंनो थाङोब्ला आनफरसुनेट जेलाव दंबाय थायो। जेन'बा सापस सान्थि सुक्ति बा एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टजों गासैबो जोंनि जिखुनु जाया जेन'बा जोंनि मानसिफ्रा बा जिखुनु जाया माने सान्थियाव फैनांगौमोन, उदां अख्राङाव फैनांगौमोन, नाथाय दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेलावनो बुंनो थाङोब्ला रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलावनो दं, सेन्ट्रेल जेलाव हाइनान्स नन हाइनान्स जानानै दङ। दिनै बेबायदि मोनसे अबस्था जादों। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा जिहेथु मुंख्लं जानायफ्रा एग्रेसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दिनै जेन'बा सापस जोंनि केस, बे केसा दिनैसिमबो उइद्र' जायाखै। बे केसा मबेबा नागालेण्डआव दं, मबेबा अरुणाचलाव दं। आफ्टार माने माबायाव जेनेबा सापस बुंनो थाङोब्ला भुटानावबो दङ आरो नेपालावबो दङ। दिनैसिम बुंनो थाङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बहुद माने दासिमबो मोनसे साक्सेस जानायखौ नुवाखै। आरो मोनसे एक्स एनडिएफबिखौ दिनै माखासे जोंनि दानि सरकारा नायाखै होननानै जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो। दिनैनि समाव बारग' एनडिएफबिफोरखौहाय जोङो ज' जानाय नुनो मोनाखै। बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंगोन? आं इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा दिनै ज' जायाखै होननानै नोंथांमोना सोंथि सोंदों। एक्सुवेलि एक्स एनडिएफबिया दिनै मथा मथि टटेलि दङ। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा सिंसन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय, बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोनहा थानानै दङ। आरो बेवहाय बुंनो सानोब्ला एक्स एनडिएफबिया दिनै कमप्लिटलि दङ। आरो जों बुंनो सानो दिनै एक्स एनडिएफबिखौ, एक्स एनडिएफबिया जोङो खौसेथि जायाब्ला जोंनि गेजेराव आरो जोङो फैगौ बोथोराव जुदि जोङो 2025आव जुदि जोङो माबा मोनसे साननाय बायदि जोंनि एक्स एनडिएफबिनि जेनेबा प्रब्लेमसफोरखौ, माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांनांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेकसनखौ जों गेलेनांगोन। आं बे खोथाखौ रायजो राजानिसिम मोनथिहोबाय।